BPF सरकारा 17 बोसोर सरकार सालायनायाव हानि खामानि मावना होनो होनना मावासै। मिथिनायाव थारमाने BPF-आबो हानि खामानि मावगोन बा मावदों होनना बुंदोंमोन, नाथाय बिथांमोननि दिनाव 17 बोसोरावबो थारमाने जोंनि जफा हालामाव जायासै। गोबाव बोसोर रायजो जाबोबाय अब्लाबो हानि फोरमानलाइखौ मोननो हायाखैमोन। प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी बिथांमोना मोजाङै सरकार खुंलांबाय थानो हानायनि थाखाय आं आरज गाबो। आं बेयाव तारमाने सफायाव बे जहरपुराव बेंसिमारि लादाव हाखौ मोननाय जाबाय 5.5 बिघा हा। ओंखायनो बिथांमोनखौ आङो बे भगबाननिफ्राय माबानानै दा बाथौनिफ्राय आरज बिनानै बिथांमोनखौ गेदेर साबायखर होयो। बेफोर रावफोरानो जाबाय बाक्सा जिल्ला बागानपारा जफादं ओनसोलनि। नंगौ, बागानपारा जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा बिटिआर सरकारनिफ्राय हानि फोरमानलाइ मोननो हानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायथिदों। बागानपारा जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला BPF-आ हानि खामानि मावगोन होनना बुंदोंमोन, नाथाय बिथांमोननि 17 बोसोराव जफादं हालामाव हानि खामानिखौ मावनानै होआखै। गोबाव बोसोर जफादं ओनसोलाव हानि खाजोना होना थाबोबाय थादोंमोन, नाथाय दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव हानि फोरमान बिलाइ मोननो हानानै गोजोननाय मोन्दों होनना फोरमायदों बागानपारा जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा। आरोबाव बिथांमोना बुंथिबावदों दि गोबाव बोसोरनि उनाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव हानि फोरमान बिलाइ मोननो हाबाय। बिनिखायनो आं बिथांमोननि जिउ गोलाव जानायनि थाखाय आरो प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी बिथांमोनाबो मोजाङै मोजां सरकार सालायलांनो हानायनि थाखाय आरज गाबो होनना बाथ्रा बुंथिदों बागानपारा जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा। बिनि अनगायैबो बागानपारा जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा मा बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। मिथिनायाव थारमाने BPF-आबो हानि खामानि मावगोन बा मावदों होनना बुंदोंमोन, नाथाय बिथांमोननि दिनाव 17 बोसोरावबो थारमाने जोंनि जफा हालामाव जायासै। गुबुनाव मावदोंना मावा बेखौ मिथिया, खिन्थु जोंनि जफायाव जोंनि हाखौ मावनो होआखै आरो BPF सरकारा। आं बे ओनसोलाव थानाया दा आंनिया बैसोआ सार्टिफिकेट हिसाबै 50 बोसोरानो जाबाय। खिन्थु 50 बोसोरसिम नोंथाङा हानि जेबो मोनथाय मोननो हायाखैमोन। 50 बोसोर मोनाखैथ' आरो दा मोनाखैनो होनना बुंबाय, दिनैसो मोनबाय जों ओरैनो हानि खाजोना होना थाबाय थायोमोन माबा हिसाबै दौजि हिसाबै जोंनि अल जफायानो दौजिनि हिसाबैसो जाना दंमोन आरो बे मियादिनि मोनथाय मोननाय जायाखै। हानि मोनथायखौ मोननानै गोजोननाय दे मोनबाय, गोजोनखाबाय, गोजोननायबो थाबाय आरो गासैबो रायजोफ्रा आंल' नङा गासैबो रायजोआनो गोजोननाय थागोन। बहाय बखबा खामनाया 70 बोसोर जालांबाय। जुनगुथरियाव थानाया दंफां कागज माखौबो एलटमेन्ट माबा मोनाखैमोन हानि थाखाय, खिन्थु दिनैहाय दा प्रमद बर' नेतृत्वनिफ्राय आरो जोंहा VCDC-नि जोंहा मा नाम जोंहा बे चेयारमेननि जर'दै आं बेयाव तारमाने जफायाव बे जहरपुराव बेंसिमारि लादाव हाखौ मोननाय जाबाय 5.5 बिघा हा। ओंखायनो बिथांमोनखौ आङो बे भगबाननिफ्राय माबानानै दा बाथौनिफ्राय आरज बिनानै बिथांमोनखौ गेदेर साबायखर होयो, जाहाथे बिसोरनि जिउआ गोलाव जायो मोजां आरो प्रमद बर'आबो बेबायदि सरकारखौ खुंलांबाय थाथों, जुगे प्रमद बर'आ जाहाथे खुंलांनो हायो। आरो मा नाम बे दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिया बे साराबो मोजां बेबायदिनो सालायलांनो हाथों। जय जाथो बड'लेण्ड, जय जाथो।